जिहेतु मोनसे ब्रह्म धोरोमनि आइजोफोरनि सांग्रांथि हाबाफारि लानायखौ जों नुनो मोन्दों। जिहेतु बेयावहाय गोबां आइजोफोरानो बाहागो लादों, लोगोसे नोंथांमोनाबो बेयाव आलासि महरै जिहेतु बाहागो लाफैदों। मा हाबाफारिखौ लानानै बा मा आयदाखौ लानानै नोंथांमोना नैबे दिनैनि सावरायलायनायखौ लानाय जादों? आसा खुलुमबाय। ओम दा दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय जोङो बे नोंथां बे फंबायमोननि बे चेनेलनि गेजेराव जों बुंनो मोननानै। जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादा दिनैनि बेहाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामफल बिल नैबे आथियाबारि तिनिआलिनि नैबे जायगायाव आरो नैबे मुंख्लंजा सुजित नार्जारिनि बे न'ब्लाङाव दा जोङो आइजोनि सांग्रांथि मेल लादों क'क्राझार जिल्लानि दैदेननायाव। दा बेवहाय जोंनि जा गोबां थांखि दङ बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि माखासे मावनो गोनां खामानि, बे खामानिफोरखौ मावलांनो बा फोसावलांनो थाखाय जोङो दिनै बे जिल्लायाव जों नुजाथिफैदों। जों बे नुजाथिफैनायनि गेजेरजों जोंनि माखासे जोंनि थांखि लाखानाय जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम जा आफाद होननाय दङ, बे आफादनि दारैनो जोंबो दालाइ आफाद दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफाद, बे आफादखौ दानानै होनायाव जोंहा गोबां उद्देश्य दङ। खारन बे ब्रह्म धोरोम आफादा जा गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफाया दानानै होलांनाय नालाय, मा धोरोम सिबिनानै बर'फोरनि अलखद समाव बे आफाया जेब्ला ब्रह्म धोरोमखौ लाबोदोंमोन, बै समावनो आफाया आइजो आफादखौ दानानै होखादोंमोन। अब्लाबो माखासे जाहोननि थाखाय बे आफादा माखासे समाव गोदोनानै थादों। 2002 मायथाइनिफ्राय आरो गोदानै बे आफादखौ दाफिनदों। दा बे 2002 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम जोंनि बे ब्रह्म धोरोम आइजो आफादा गोख्रोङै जोंनि ब्रह्म धोरोम आफादजों खौसेयै बाबामोनजों ज' धोरोम फोसावनायनि गेजेरजों ब्रह्मनि खान्थिजों जयग'नि खान्थिजों इसोर सिबिनाय, बेखौ मावनायनि गेजेरजों जोङो आइजोफोराबो धोरोम सिबिनायाव गोबां मावनांगौ हाबाफारि दं। धोरोमजों लोगोसे न'खर दानाय, समाज सिबिनाय, गथ' गथाय मोजां खालामनाय, जोंनि जानाय लोंनायफ्रा माबायदि साखोन सिखोन जानांगौ, जोंनि गाननाय जोमनाय न' बांफोरा माबायदि साब सिखोन जानांगौ, जों बेफोरखौ आइजोफोरनि गेजेराव जों सांग्रां खालामो। जों गथ' गथायखौ माबायदि सत शिक्षा होनो हायो धोरोमनि गेजेरजों, जों बेखौनो जों दिनै सावरायदों आरो जों बिदिनो सावरायलांबाय थायो आरो मा जिहेतु दिनैनि बिनि सोमोन्दै आं बेखौनो बुंगोन। जों गिबियावनो जोङो मिथिनांगोन आरो जोंनि धोरोमनि जानाखि जोंनि शास्त्र बिजाबाव लिरनाय दङ, मानसिनि मावनांगौ खामानिया मोननै, बेबहारिक खामानि आरो पारमार्थिक खामानि एबा सिबिथाय आरो मावथाय। जों मिथिगौ जोङो साफ्रोमबो इसोरनि फिसा, जों इसोरखौ गैया होनना बुंनो हाया। दा बिनि थाखाय जों जेब्लायबो गिबियावनो जों इसोर सिबिनायनि खामानिखौ जों मावग्रोनांगौ। जोङो जा धर्मजों जा समाजाव जा धोरोमखौ सिबियो, जों जेरै जों ब्रह्म हिसाबै जों दा सेथियाव जोङो जयग'नि खामानि मावनांगोन, जों नित्यनि खामानि होयो न'खराव। आरो बेजों लोगोसे जोङो नित्यनिफ्राय ओंखारखांनानै जोङो सानखौ खुलुमो। सानखौ खुलुमखांनानै जोङो जेब्लानाखि जोङो इसोरनि खामानिया जोबखांनानैसो जोङो न'नि खामानिखौ जों मावो। जेरै जों साखोन सिखोन खालामनानै साहा पानि फुदुंनाय, जानाय लोंनाय, जों गथ' गथायनो जाहोनाय, फोरोंनाय, जों बेफोर खामानिखौ मावलाङो आरो मा। दा बेफोरबायदि मावो होनोब्ला नों मन्दिराव हाबनायाव जयग' होनायाव नोंनि फिसाय, नोंनि फिसाला फिसाजोखौ जों लाफानानै जों सानफ्रामबो धोरोमनि गेजेरजों खुलुमनानै गावजों गाव मानिलायनाय, खुलुमलायनाय, गिदिरखौ मान होलायनाय, बेबायदि खामानिखौ मावलाङोब्ला नोंनि गोसोआबो गोथार जाबाय। नोङो गासिबो खामानिखौनो नोङो मोजाङै मावलांनो गोसो जायो आरो मा। जोंबो बेबायदिनो जोंबो गावनि फिसायखौ मान होनानै साब सिखोन जाखांबाय, जों साब सिखोन जाबाय। नोंनि गथ'आबो नोंनि आखल मोजां नुनानै नों बे गथ'आबो मोजां जालांबाय आरो मा। आरो जोंबो बेफोरबायदिखौ गोजोननाय मोननानै जोंबो माने मोनफ्रोमबो बिथिङाव जों जेरै जोंनि बर' बिमा हारिया बा आइजो माहारियाबो जोङो न'खरनि संनाय खामानियावल' जों गैला। जोंनि आइजोफोरा दिनै गोबां माने साखरि मावो, सोरबाया बेफार बानायो, जि दखान होयो, सोरबाया बायदिसिना इन्डास्ट्रि दिनै जि दानाय, इसान दानाय,
अमा फार्मिं खालामनाय बेफोरबायदि माने गोबां माने खामानि मावनानै माने न'खराव हेफाजाब होयो आरो मा थाखा फैसानि बेलायाव राफोद खालामो आरो मा आं सानो बेबायदि जोङो गोथार गोसोजों मोनफ्रोमबो बिथिङाव हौवाफोरखौ जुदि हेफाजाब होयोबा जोंनि न'खरा जौगानो थाखाय जेब्लायबो रांनि गोनांथि जायो नालाय जों बे रांनि खामानि खामायनाय बेलायावबो रांनि खामायनायाव माने गोबां लामाजों मानसिफ्रा रां खामायो आं सानो जों धोरोमनि खामानि मावनाय मानसिफ्रा जों माने गेना लामाजों जों थांनो गोसो जाया जों सैथो खामायो जों खेथि बाथि मावबाबो जों मोजां माबा होनानै जोङो आबाद दिहुननानै जोङो मोजां आबादफोरखौनो जों फाननानै बिनिफ्राय जों रां रुफा मोनो बा साखरि मावब्लाबो जोंनि गेजेराव बायदिसिना कारापसन खामानि बेफोर जों मावनो गोसो जाया आरोखि आफामोन बेखौ माने आं धोरोमनि गेजेरजों जों बेखौ माने मोनदांथिनो मोन्दों आरो मा दा बेखिनिखौनो आं बुंबाय माने धोरोमनि गेजेरजों जोङो राफोद जानो थाखाय माने गोहो मोनो आरो इसोरनिफ्राय दा बेखिनि आरो नंगौ बे खोथायाबो दिनै गाबोन दङ आरो आं बे खोथाखौ आं गोबां जायगायाव आं बिबुंथि लाखिबोदों सोदोमस्रि गैयि माने बुंनो थाङोबा दिनै गाबोन गथ' जाखानाय नङा होमबा फिसाय गोनांखा बेफोरबायदि मानसिफ्रानो माने गुबुनजों खारलांनाय गुबुन हौवाजों खारफालांनानै आलाय सिलाय जाहैनाय नैबेफोरबायदिखौ नुनो मोना नोंगौ नुनो मोनदों दा बिनि बेलायाव आं बेखौनो बुंगोन सोलोंथाइ गोनांफ्राबो अबयसे जादों सोलोंथाइ गैयिखौल' बुंबाबो जाला बेफोरो माने गावनि धोरोम बा गावनि गोसोखौ हमथानो हायियाव गावनि गोसोखौ आवसारि खालामनायाव गावनि माखासे जेबो नियम निथि गैयियाव बेफोरबायदिखौ जादों होनो आं मानो होननानै बुङोब्ला गाननाय जोमनायनि बेलायावबो दिनै उदांस्रि मोन्दों होननानै खायसे आइजोफोरा जाबानाथां ड्रेसखौ गानदों बेफोरखौ माने जों बुंबाय थायो बादा होयो नाथाय किसुमान गोसोफोरा धोरोमफोरजोंबो एसेबो सिथाबि मोजांखौ बुंबाबो खोनासङि मानसिफोर साफा सानै थायो नालाय बेफोरबायदियानो बेफोरबायदि अलखदाव गोग्लैनानै बिसोरनि जिउआ खोमसि लामाजों थांनायखौ जों नुनो मोनबाय थादों आरो मा दा बिनिखायनो जोङो जाहाथे बेफोरबायदिया जाया जोङो बुजायलांनो नाजागोन सांग्रांथि मेलनि गेजेरजों जोङो बुजायगोन आइमोनखौबो आरो दिनैनि बे मबाइल जुग मबाइलफोरखौ जाहाथे बे गोनोखो मबाइल मुगायाथ' माने जोबोद मोजां मुगा दिनै पकेटावनो गावनि आखायावनो मबाइलखौ लानानै नोङो जेरै आमेरिका लण्डन बबेबा जोंनि अदालगुरियाव थानाय क'क्राझारसिम गथ' फोरोंनायाव बेहाय फैसा थाखा दैथायहरनाय मायाबा मोनसे वाट्सएप मेसेज हरनाय बेफोरबायदि रायलायनाय माब्रै दं माब्रै गैया बेफोरनि बारगा जुदि उल्थायाव बाहायोबा मबाइलखौ गाज्रि खामानियाव बाहायोबा बे गाज्रिथिं थांखागोन दा बेफोरनो आरो मा बेफोरखौ जाहाथे मोजाङाव बाहायनांगौ मबाइलफोरखौ गोनोखो मुगानि जानाखि जन्थ्रपाति ओंखारदों बेफोरखौ मोजाङाव बाहायनांगौ आरो आं सानो आरो मा आरो जेब्लायबो जोङो माने गावनि धोरोम ब्रह्मआ ब्रह्मखौ खुलुमनांगौ बाथौआ बाथौखौ खुलुम माखौ खुलुमो खुलुम खिन्थु धोरोमनि गेजेरजों मानसिया थांनानै थानांगौ आरो मा आं बेखौ आं फोथायो आरो मा दा बेखिनियानो गोजोन्थों आफा